लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोना बेफार फालांगि खालामो एबा खालामनो थाखाय फालांगियारिनि लाइसेन्स एबा ट्रेड लाइसेन्सनि गोनांथि जानानै दङ बिदिब्ला बिथांमोना दा आसाम रायजोनि थाखाय ट्रेड लाइसेन्सखौ बानायनानै लानो हासिगोन गोरलैयैनो बेनि थाखाय नोंथांमोना अनलाइनाव गोरलैयैनो आर'जलाइ गथायनो हागोन होननानै बुंदों बेनि थाखाय मात्र गांनैल' फोरमान बिलाइनि गोनांथि जागोन आरो लाइसेन्सनि एसे बिबांनि फिस होनो गोनां जागोन जुदि नोंथाङाबो आसामनि थागिरिब्ला आरो फालांगि मावनानै दङब्ला एबा फालांगि खालामनो थाखाय फालांगियारिनि लाइसेन्सनि गोनांथि जादोंब्ला अब्ला दा गोरलैयैनो बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन मा डकुमेन्टस गोनां जागोन बेसेबां फिस होनो नांगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो नोंथांमोना मिथिगौ बबेबा मोनसे फालांगिखौ बबेबा जायगायाव फसंनो थाखाय नांगौ जायो सरकारनि गनायथि फारसेथिंजाय दिहुनजानाय बेसादनि फोरमान बिलाइ दा बैफोर फालांगिखौ खालामनो आसाम सरकारा गोरलै बानायनानै होबाय सिगां समफ्राव सरकारा बैफोर खोथाखौ नोजोर होयैयाव सुबुंफ्रा दालालनि खैसाराव गोबां रां गारनानै ट्रेड लाइसेन्स बानायनांगौ जादोंमोन नाथाय दा अनलाइननि गेजेरजों थोंजों सरकारनिफ्राय एसे बिबांनि रांजों आरो खम समनि गेजेरजों ट्रेड लाइसेन्स बानायनो थाखाय हासिगोन बेबो न'आव जिरायनानैनो अनलाइननि गेजेरजों गोरलैयैनो बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोननो बेवहाय मोननै वेबसाइट होनानै होदों जायफोर बिथांमोनाखि गुवाहाटी नोगोरमा थामहिनबा गुवाहाटी ओनसोलनि बेन्दोङाव दङ बिदिब्ला बिथांमोना बे gmconline.in बे वेबसाइटखौ बाहायनो हागोन थामहिनबा gmconline.in वेबसाइटआव थांनानै बिथांमोना ट्रेड लाइसेन्सखौ बानायनो हागोन आरो जायफोर बिथांमोनाखि गुवाहाटी नोगोरमानि बाहेराव थामहिनबा गुवाहाटी नोगोरमानि बेन्दोङाव गोग्लैया बिदिब्ला बिथांमोना eodb.assam.gov.in बे वेबसाइटआव थांनानै बिथांमोना ट्रेड लाइसेन्सखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों बेबायदिनो जायफोर बिथांमोना गुवाहाटी नोगोरमानि बेन्दोङाव गोग्लैयो बिदिब्ला बिथांमोना gmconline.in वेबसाइटआव थांनानै बिथांमोना गावनि आबुं फोरमान बिलाइजों लोगोसे बेवहाय गांसे फर्म फिलआप खालामनांगोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों बेनिफ्राय गोनांथि बायदि नोंथांमोना नोंथांमोननि जि डकुमेन्टस बेवहाय गांनै डकुमेन्टसखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय नोंथांमोननि केटेगरि वाइज थामहिनबा नोंथाङा मानि थाखाय बे ट्रेड लाइसेन्सखौ बानायगोन थामहिनबा इन्डास्ट्रिनि थाखाय मेनुफेक्चारिंनि थाखाय केटेगरि लानानै बेवहाय नोंथांमोना बे जिथु ट्रेड लाइसेन्सनि फिस बेखौ होनो नांगोन होननानै बेवहाय रोखा फोरमायनानै होदों जायफोर बिथांमोना गुवाहाटी म्युनिसिपाल बर्डनि बायजोनि बिथांमोना बिदिब्ला बे वेबसाइटआव थांनानै बिथांमोना आर'जलाइ गथायनांगोन होननानै फोरमायदों बे जाबाय eodb.assam.gov.in नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै लगइन खालामनांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि इनफरमेशन बायदि बेवहाय फर्मखौ फिलआप खालामनांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय बेजों लोगोसे eodb ubin नि मोनसे नाम्बार नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन आरो बेबायदिनो नोंथांमोना सार्भिसेसनि बुटामाव क्लिक खालामनानै नोंथांमोना बेबायदिनो फर्मखौ आबुङै फिलआप खालामनांगोन होननानै फोरमायदों आरो बेबायदिनो नोंथांमोना साक्सेसफुली रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि जिल्लायाव थानाय जिथु म्युनिसिपाल बर्ड नोंथांमोना बेवहाय थांनानै सार्टिफिकेटखौ मोननो हागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों बेनिफ्राय नोंथांमोना ट्रेड लाइसेन्सखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय मा डकुमेन्टस नांगोन नोंथांमोननो बेवहाय मोननै डकुमेन्टसनि गोनांथि जागोन होननानै बेवहाय फोरमायदोंमोन फोरमायखानाय बायदिब्ला बेवहाय नोंथंमोना नुनो मोनदों गोनांथि जानाय फोरमान बिलाइफोरा जाबाय हानि फोरमान बिलाइ जेरै नोंथांमोननि हानि फोरमान बिलाइ थामहिनबा खाजोना रिसिप्ट नङाब्ला जमा बन्दीनि फोरमान बिलाइ नङाब्ला जुदि नोंथांमोना हाखौ भारायाव लादोंब्ला बेनि फोरमान बिलाइ नङाब्ला जुदि नोंथांमोना बबेबा हाखौ एग्रिमेन्टआव लादोंब्ला नोंथांमोना बेनि फोरमान बिलाइ जायखिजाया बेनिफ्राय गांसे फोरमान बिलाइखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय नोंथांमोननि आइडेन्टिटि प्रुफ महरै नोंथांमोना पान कार्ड नङाब्ला ड्राइभिं लाइसेन्स नङाब्ला रेशन कार्ड नङाब्ला आधार कार्ड नङाब्ला पासपोर्ट नङाब्ला भटार आइडि बेनिफ्राय जायखिजाया गांसे नोंथांमोना बे गांनै फोरमान बिलाइखौ नोंथांमोना बे वेबसाइटआव थामहिनबा नोंथांमोना जेब्ला फर्मखौ फिलआप खालामगोन अब्ला नोंथांमोना बे डकुमेन्टस गांनैखौ आपल'ड खालामनांगोन होननानै नोंथांमोननो फोरमायनानै होदों